का Citizenship Amendment Act दुमका झारखंडनि मोनसे ओनसोलाव स्पेनिश सासे आइजो फिमेल यूट्यूबर सासे ब्लगार हाजबेंड एंड वाइफ बिथाङा मोनसे गामियावहाय टेन्ट बसायनानै हर जानाय जितु बिथांमोना बेवहाय थानो थाखाय थियारि खालामदोंमोन मोनाबिलिनि 7टासोआवहाय बिथांमोनखौ सानैसो दुथांफोरा फैनानै रेप खालामफैयो काखौ लानानै गोबां सुबुंफोरानो जिउ बावलांबाय आरो कानि बिरोधिता खालामनानै गोबां आन्दोलनबो जाबाय एन्ड जोंनि जितु थागिबि हिसाबै जोंबो नैबे खानि फारसे साननो गोनां जोबोद दङ आरो पृथ्वीराज नारायण देबमेस लोगोसेनो काम्पा बरगयारी बिथांमोननि गेजेराव बिजाथिखौ लानानै सोरखौ होगोन सोरखौ होआ रायजो राजाफोरनि गेजेरावहाय गोबां माने मोनसे गुलाय गुजाय थासारि आरो सोर मोनमारगोन टिकेटखौहाय नै बेनि मोनसे गोबां निउज पर्टेल मिडियाफोरावहाय ससियेल मिडियायावहाय सावरायजाबाय थानाय मोनसे टपिक जानानै फैदों एन्ड लोगोसेनो स' बेफोर गासिबो गोनां टपिकखौ दिनै नैबे भिडिअ सावरायनो थांगासिनो दं आसा खालामदों नोंथांमोना आंजों भिडिअ जोबजासिम थागोन होननानै स' ससियेल मिडियायावहाय ट्रेन्डिं जादों सासे स्पेनिश आइजो फिमेल ब्लगार हाजबेंड एन्ड वाइफ बिथांमोना गोबां बिदिनो दाब दाब हादोरफोरनिफ्राय बिदिनो दावबायबोबाय थादों बाइकजोंहाय बिथांमोना ट्राभेल ब्लग बानाय जोंनि भारत हादरसिम फैयो बेनिफ्राय साननैसो उनावनो बिथांमोना रिटार्न जाहां जानाय समावहाय जिहेतु बिथांमोना 15,000 किल'मिटार्स सामथिं माने ट्राभेल खालामखांबायमोन एन्ड थिग बेबायदिनो जिहेतु जोंनि भारत हादराव आलासिफोरखौहाय भगबानजों समान मानियो अतिथि देव भव होननानै बुङो स' बिदिनो बिथांमोना जोंनि भारत हादरखौ एक्सप्लर खालामनो फैदोंमोन स' बिदिनो गामि ओनसोलफोर जानानैहाय खना खनले जायगाजों बिथांमोना बिदिनो दावबायलांनायनि मोनसे टारगेट लादोंमोन आरो साननैसोनि उनावनो बिथांमोना थांफिननायनि रुटखौबो रेडि खालामनायमोन नाथाय आनफर्चुनेटलि माने सानैसो ओरैबायदि माने मेलेम गैयै दुथांफोरा लाजिथाव मोनसे मुगैथावना मोनसे आखु दिन्थिनानै आलासिखौ बिथांमोना माबायदिहाय बरायदों नायदों जोबोद दुखुनांथाव निर्भया केसखौ लानानै दिनै जोंनि भारत हादराव मोनसे बिराद गोलाव समनिफ्राय सरसा जाबोबाय थादोंमोन जे नैबे निर्भया केसखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा नैबेफोरबायदि जाय गाज्रि आखल आखुआव दिन्थिग्रा बिथांमोनाहाय दिनैनि समाव गिसिगोन भारत हादरा ओरैबायदि स्ट्रिक्ट आयेन लाबोदों नैबेफोरनि फारसे नाथाय थेवब्लाबो नैबेबायदि गाज्रि खामानिखौ मावग्रा मानसि सानैसो थामारो आरो जायनि जाहोनाव जोङो बिथांमोननि सानै साथामसोनि आखलनि थाखायनो सारा भारत हादरानो दिनै माने मोनसे मुगैजाथाव देश जानानै फैदों जेरावनाखि बिथांमोना आफगानिस्तान इरान पाकिस्तान जानानै बिथांमोना दावबायबोदों खुनु बेबायदि मोनसे जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जायाखै नाथाय फैयै फैनानै जोंनिसो हादर बेफोरबायदि जाफैनो गोनां जाबाय सरि नोंथांमोना आं देखायनि माखासे ससियेल माखासे निउस बागै मा हेडलाइन्सफोर फैदों बुंनो थाङोब्ला नैबे जितु दुमका होननाय मोनसे झारखंडनि डिस्ट्रिक्ट बेवहाय बेनि बोसोरसे बा 5 बोसोर सिगांबो बिदिनो गोबां घटनाफोर जादोंमोन नैबेयाव दङ मोनसे दा प्रिन्ट आइ एम एन इन्डियान वुमेन एन्ड आइ एम टायर्ड अफ आउटरेजिं झारखंड टुरिस्ट गैंग रेपनि वाइ द झारखंड टुरिस्ट गैंग रेप डोंट चेंज अ थिंग सीएम सोरेन्स नॉर्मल इश्यूज टेल्सली क्राइम ने झारखंड सीएम हेमंत सोरेन हार्टलेस रिमार्क ऑन दुमका रेप केस बे बोसोरसे सिगांनि दे 1 year ago स' बेफोरबायदि DNA इंडिया न्यूज़ावबो होदों नै स्पेनिश टुरिस्ट गैंग रेप्ड ड्यूरिंग बाइक टूर विथ हस्बैंड इन इंडिया एंड नैयाव होबावदों फर्स्ट स्पटआवबो होदों टूरिस्ट ऑन बाइक टूर गैंग रेप्ड इन इंडिया बाय 7 men जोबोद गिख्रंथाव मोनसे आखल जाथाय नैबे होदों नोंना मज' स्टोरीयावबो होदों स्पेनिश टुरिस्ट गैंग रेप्ड झारखंड हरर फर स्पेनिश ब्लगार नै बेफोरबायदि एंड बिथांमोना FIR बो होबाय एंड 8 जनखौहाय डिटेन खालामबाय होनना बुंदों नै इन्डिया बे फ्रान्सनि 24 इंलिश चेनेलाव होदों 8 डिटेन आफ्टर टुरिस्ट गैंग रेप्ड स्पेनिश टुरिस्ट गैंग रेप्ड NDTV-आवबो होदों माने सारा निउज पर्टेल मिडियाफ्रावहाय गोबां निउज चेनेल आरो हादोर नैबे निउसआ गोसारजोब्बाय स' दिनैनि समाव मान गोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा जे मोनसे फरेन टुर खालामबाय थायो फरेन रिलेशनफोरखौ मोजां खालामनो थाखाय नाजाबाय थानायनि गेजेरावनो नैबेफोरबायदि आखल आखुजोंहाय मा इमेज थांदों मोनसे जोंनि भारत हादरनि बे जोबोद मुगैथाव मोनसे जाथाय आरो जोङो नैबेफोरबायदि जाथायनि फारसे निन्दा खालामो आरो कन्डेम खालामो बेफोरखौ जे जाहाथे कालप्रिटआ गावनि आखलनि थोजासे सास्तिखौ मोनो आरो बिथांमोननो खुनु रेहाय होनाङा नैबेफोरबायदि सुबुंफोरनो जायनाखि मिथिखा हसिखानो माने बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावो खनले जोंनि भारत हादराव बेफोरबायदि मुगैथाव माने माबाया बेदि जाथाया जाबाय थायो थांनाय बावैसो जोङो मणिपुरनि जितु मोनसे भाइलेन्सआवहाय मणिपुरनि कनफ्लिक्टआव जोङो नुदोंमोन सासे आइजोखौहाय बिदिनो गोबां रायजो राजाफ्रा लांनानैहाय फोथारावहाय बेबायदि रेप खालामहैनाय
नाथाय दिनै सासे फरेनारखौहाय लानानै बेबायदि खालामनायाथ' बे जोबोद माने मोनसे दागो नांनाय जोंनि भारत हादरनि फारसे बेखौहाय बोरै फोसाबगोन दा आयेना बोरै बिजिरगोन नैबेसो फैबाय थानाय समफोराव जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो नायनो गोनां बाथ्रा माबायदि राहा लायो नैबेनि फारसे दा जियानो हक दा खाखौ लानानैहाय गोबां सरसा जागासिनो दं सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जितु 2019 नैबे बिलखौहाय पास खालामदों लन्च खालामदोंमोन ओमफ्राय दा नैबेखौ 2024 आवहाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामसिगोन एन्ड बेनि माखासे अनलाइन पर्टेलबो ओंखारबायनो जेरावनाखि सिटिजेनशिपनि थाखाय जाय बिथांमोना 31 डिसेम्बर 2014 नि सिगां माने भारताव फैदोंमोन स' बिथांमोना दिनैनि समाव सिटिजेनशिप लानो हासिगोन स' नैबे जोंनि थाखाय खहा जागोन ना मोजां जागोन नैबेनि फारसे दिनै ससे सिम्पल भाषायाव नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो होननानै सानदों सिम्पलि बुंनो थाङोब्ला बे सिटिजेनशिपनि थाखाय सोर एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों हिन्दु सिख जैनिजम बा सोरबा पार्सिस बा सोरबा बुद्धिजम एन्ड ख्रिस्टियान्स बिथांमोनाहाय बांलादेश आफगानिस्तान आरो पाकिस्ताननिफ्राय फैनाय हादोरनिफ्राय फैनाय सुबुंफोराहाय सिटिजेनशिप भारत हादरनि मोननो हागोन होननानै बिथांमोना नैबे कानि थ्रुयै बे बिलखौहाय लाबोदों स' सोर लाबोआ मानगोनां नरेन्द्र मदिनि सरकार बिजेपि गभर्नमेन्ट 2019 आव बेखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन ओमफ्राय दा 2024 11 मार्च नैबेखौहाय बे एक्टआव फैबाय माने बे दा जासिगोन जोबोद दुखुनांथाव बेयो बोरैबा बुंनो थाङोब्ला जोंनि जितु खिलन्जिया होनना बुंबाय थायो आसामावबो जोंनि गुवाहाटि सहराव गोबां बेनि बागै आन्दलन जादोंमोन जोंनि आसामाव स्पेसियेलि नर्थ इस्टनि थाखाय नैबे बिराद मोनसे साननो गोनां मोनसे बिल फैदों जितु लाबोदों गोबां कन्ट्रभारसिनि गेजेरजों नैबे बिलखौ पास खालामदों खालामनाङामोन हयथ' पलिटिकेलि बेखौ बुंनो थाङोब्ला सिदा सिदि जों मोनथियो बे माने मोनसे बिजेपिनि फेभराव भटार्सफोरनि जितु संख्या बे डाइरेक्टलि बिथांमोना बेनि बेनिफिटखौ मोननो हायो आरो जितु एन्ड जेनेरेलि माने जुदि जोङो साननो नायोब्ला बे माने एज ए हिउमेनिटि माने बिथांमोनखौहाय बै हादोरफोराव मोजां बेबहार खालामा बिथांमोननि सायाव अयथासार जायो बिथांमोनखौहाय इसाई मुस्लिम धोरोम लायैनि थाखाय बिथांमोननि सायाव अयथासार बायदिसिना माने जाथायफोरजों बिथांमोना मोगा मोगि जानो गोनां जायो माने हिउमेनिटिनि थाखाय नैबे सिस्टेम बे खाखौहाय भारत हादरा खुलिनानै होदों बेबायदि नाथाय खहाया मा लाबोगोन होनबा जोंनि जितु ट्राइबेल ओनसोलफोरावहाय हमना ला मणिपुर नागालेण्ड मिज'राम मेघालय बेफोरावथ' नोंना इनार लाइन पारमिट नांगौ बा अरुणाचलाव माने उइदाउट पारमिट बेवहाय रावबो हाबनोबो हाया आरो रावबो एक्जिटबो खालामनो हाया नाथाय जोंनि जितु आसामाव थानाय 6 शेड्युल एरियायावबो माने बे इमप्लिमेन्ट जागोन बेफोरबायदि माने नाथाय माबोरैहाय जोंना मोनसे डिफाइनाइड माने मोनसे प्रपार बाउन्डारि गैया जेरावनाखि जोङो बिसोरनि एन्ट्रि आरो एक्जिटखौ माने चेक इन खालामनो हानाय बेबायदि जोंनाव सुबिदा गैया स' नैबे बेलायाव जोंनि आसामाव थानाय जिमाननाखि 6 शेड्युल एरियासफोर दङ जेरै कार्बि आंलं दिमा हासाव आरो जोंनि बिटिसि नैबेफोरावहाय नैबे मोनसे कमप्लिकेट सिटुएसन जागोन बेवहाय माने माइग्रेन्टसफोरा इजिलि माने बिथांमोना जुदि एप्लाइ खालामोब्ला सिटिजेनशिपनि थाखाय जुदि बिथांमोना बेनि बेनिफिटखौ मोनमारोब्ला पपुलेसन रेशियोखौ नायोब्ला जोङो जोबोद माने बिथांमोननिसाय खम संख्या जानानै फैगोन आरो जोंनि मेजरिटि थाहैनाय नङा एन्ड मेजरिटि थाहैयोब्ला डेफिनेटलि जोंनि जितु काउन्सिल बे अट'मेटिकेलि जोंनि 6 शेड्युल जितु जोंनि मोन्थाय जों मोननानै दं बर्थमान एसेब्लाबो जों माबा मोनसे राइट्सनिबो एन्जय खालामनो हादों नैबे टटेलि स्क्रेप जानोबो हानाय माने बेफोरबायदि सन्देह खालामदों आरो थारैनो जोङो बुंनांगोन जोङो आदार्सफोरनि सिङाव थानो गोनां जागोन पलिटिकेलि जोङो डिप्राइभ जागोन फिन खनसे आरोबाव जोङो नासय जागोन गादब जागोन नैबे स्पष्ट जानानै फैदों दिनै नैबे खानि जितु बिल लाबोदों बे जोबोद दुखुनांथाव नैबे खानि फारसे जोङो जुदि बाधा खालामनोबा जों माबोरै खालामगोन सिस्टेमेटिकेलि बोरैहाय जों बे खाखौहाय बन्द खालामनो हागोन नैबे जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो नैबेनि फारसे गोबां दैदेनगिरिफ्रानो बिर'धिता खालामदों मानगोनां जोंहा दिपेन बर' एबसुनि आफादगिरि बिथाङाबो खानि हेंथायै गोबां बायदिसिना बिबुंथि होदों नोंथांमोना आङो जोबथारनायाव ससे दिन्थिलांगोन आरो भिडिअखौ देखायनायनि सिगां जितु खाम्फा बरगयारि आरो पृथ्वीराज नारायण देब बिसोरनि जे ससियेल मिडिया निउज मिडिया पर्टेलफोरावहाय कन्ट्रभारसि जानाय डिबेट जालायनाय बिथांमोननि गेजेराव जामारदों ब्रेकिं निउज होननानै बड'लेण्ड रादाबावहाय मोनसे माने पस्ट खालामदों मा लिरदों बेवहाय आं नोंथांमोननो मबाइलाव दिन्थिनो नाजानि बड'लेण्ड रादाब निउज चेनेलाव लिरदों मा सासे MCLA नि मासिखौ लाखिनो रोङै MCLA काउन्सिल इलेक्सनावनो जेननाय सासे बेक्तिया माबोरैहाय MP इलेक्सनखौ देरहानो हागोन होननानै पृथ्वीराज नारायण देब मेस
बुंनाय बायदि मोनसे पोस्ट खालामदों खोथाया बे नङा जे दिनै बिथाङा गावनि काउन्सिल गावनि समस्थियावहाय बोरैहाय जेननाय जितु काउन्सिल इलेक्शन नाथाय एज अ होल क'क्राझार हिसाबै बिथांखौहाय मोजां मोननाय दाब दाब काउन्सिलफोरनिफ्रायथ' दङना बै ओनसोलनि बिजाथिफोराथ' दङ बिथांमोननि सापर्टजों जितु पार्टी लेभेलाव बिथाङा खामानि मावगोन पार्टीनि सापर्टजोंसो बिथाङा देरहानाय जेननाया नैबे निर्णय जागोन आरो अबभियासलि एसे एनै गावनि पार्सनेलिटिखौ नायनानैबो बिजाथिखौ नायनानैबो खायसेया माने भटखौ होयो नाथाय पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा मा इमेज दङ दिनै जे बिथांखौ पेनेल लिस्टआव मुं फैनायलाय माने बिथाङानो माने बिजाथि जाथारगोन बा बिथांखौनो भट होगोन बा बिपिएफ पार्टीनिफ्राय बिथांखौनो फसंथारगोन बेनिथ' खुनु रोखा जायाखै आं सानाखै जे नैबेयावहाय जोंनि गागि दैदेनगिरि बिपिएफ दोलोनि गोबां इन्टेलेक्चुयेल्सफोर एडभाइजार्स सिनियर एडभाइजार्स पार्टीनि बिथांमोना एथ' सहजै पृथ्वीराज नारायण देब मेसखौहाय सासे सिनियर मोस्ट दैदेनगिरिखौ नासयनानै बिथांखौ पार्टीथ' होगोन होननानै आरो बिथाङा पार्टी लेभेलाव पार्टी जागायजेननायनिफ्रायनो गोबां अबदान दङ पृथ्वीराज नारायण देब मेसआ जितु लाइमोन मोजां मोनसे इन्सपिरेसन नाथाय गेजेर ससेयाव हाबखांनानै बिथाङा पार्टीनि खुनु अबदान गैयाजासे दिनै जोङो पाब्लिक प्लेटफर्मफोराव बिथांखौ नुवाखै बिपिएफनि फारसे खामानि मावनाय ओरैनो साननो हायो स' माबा मोनसे स्ट्रेटेजि थानो हानायनि बेवहाय जों बांद्राय गुलाय गुजाय जानानै लाब गैया काम्पा बरगयारि बिथाङानो बिपिएफनि बिजाथि महरै क'क्राझारनिफ्रायहाय गसंगोना नैबे स' नोंथांमोननो नैबे जोबथानायावहाय मानगोनां आफादगिरि एबसुनिफ्रायहाय मा बुंदों बिबुंथिनायखौ दिन्थिलांनोसै आरो जोंनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय কোকৰাঝাৰৰ সাংবাদিক বন্ধুসকলক আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আৰু বিশেষকৈ CAA Citizenship Amendment Act 2019 13 ডিচেম্বৰত ভাৰতৰ পাৰ্লিমেণ্টত যোনটো বিধেয়ক পাছ হৈছিল আৰু 2024 11 মাৰ্চ যোৱা পৰহি যোনটো ইয়াৰ ৰুলছ গাইডলাইনছ লাগু হৈ গ'ল ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে ইয়াক লৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি আজি সংবাদমেল আয়োজন কৰিছোঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট মতামত আমি সদায় একে কথাই কৈ আহিছোঁ যে আমি মানি লোৱা নাই আৰু মানি নলওঁ দ্বিতীয় কথাটো হ'ল আমি বিৰোধিতা কৰোঁ আৰু বিৰোধিতা কৰি যাম অসমৰ খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰৰ স্বাৰ্থত অসমৰ জনজাতি ভূমিপুত্ৰৰ স্বাৰ্থত আৰু স্বাৰ্থ ৰক্ষা কৰাৰ এই দিশটো চাই পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি সদায় আমি শংকাবোধ কৰি আহিছোঁ আৰু আমি স্পষ্ট মতামত আমি দাঙি ধৰি আহিছোঁ তো ইয়াৰ কাৰণে যদিও আইনত কোৱা হৈছে যে ইনাৰ লাইন পাৰ্মিট থকা মিজোৰাম অৰুণাচল নাগালেণ্ড বা মণিপুৰত ইয়াৰ ৰেহাই দিয়া হৈছে বা ইয়াৰ আওতাৰ পৰা বাহিৰত ৰখা হৈছে 6 শিডিউল ট্ৰাইবেল এৰিয়া অফ আসাম বুলি লিখা হৈছে বা ত্ৰিপুৰাৰ কথা ইয়াতে উল্লেখ কৰা হৈছে যে বিটিআৰ 6 শিডিউল কাৰ্বি আংলং ডিমা হাছাও আৰু মেঘালয় লগতে ত্ৰিপুৰাৰ কথা ইয়াত উল্লেখ কৰা হৈছে যদি আমি ইনাৰ লাইনৰ থকা এই ৰাজ্যবিলাক যদি আমি চাওঁ তেওঁলোকৰ তাত সোমাবৰ কাৰণে পাৰ্মিশ্যন ল'ব লগা হয় সেই ক্ষেত্ৰত তেওঁলোকে সুৰক্ষিত হৈ আছে কিন্তু অসমত থকা বিটিআৰ বড়োলেণ্ড অঞ্চল আৰু কাৰ্বি আংলঙৰ ডিমা হাছাও যদি কোকৰাঝাৰত থকা চিৰাং বাক্সা ওদালগুৰি তামোলপুৰত থকা মানুহজনে বা অবৈধ বিদেশীয়ে যদি ধুবুৰী বঙাইগাঁও বা নলবাৰী বৰপেটাৰ পৰা তেওঁলোকে যদি জিলা প্ৰশাসনক বা এম্পাৱাৰ্ড কমিটি যোনটো দিয়া হৈছে এই কমিটিক যদি এপ্লাই কৰে অনলাইন আৰু তেওঁলোকে ভাৰতৰ নাগৰিকত্ব যদি পোৱা যায় সেই ক্ষেত্ৰত তেওঁ নাগৰিকত্ব পোৱাৰ পিছত য'তেই ইচ্ছা তেওঁ থাকিব পাৰিব আৰু বিটিআৰ 6 শিডিউল ভাৰত বাংলাদেশ সীমান্তত লাগি থকা এটা 6 শিডিউল হয় আৰু অলৰেডি এই যি ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক বা ট্ৰাইবেল এৰিয়া আৰু অট'নমাছ কাউন্সিল আৰু 6 শিডিউল কাউন্সিল 10টা অট'নমাছ কাউন্সিল আৰু 6 শিডিউল কাউন্সিল অলৰেডি ভাবুকি আহিছে আমাৰ মাটিৰ ওপৰত ভাবুকি আহিছে আমাৰ কলা সংস্কৃতিৰ ওপৰত ভাবুকি আহিছে আমাৰ সমাজ জীৱনত আমাৰ অৰ্থনীতি জীৱনত ভাবুকি আহিছে আৰু ইয়াক লৈ পেলাই বিভিন্ন সময়ত বিভিন্ন সংঘাত হৈ গ'ল ঘাত প্ৰতিঘাত হৈ গ'ল হিংসাৰ পৰিৱেশ আমি দেখিবলৈ পালোঁ আৰু পুনৰ আমি তেনেকুৱা নিবিচাৰোঁ
তো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট মতামতটো হ'ল যে যদিও 6 শিডিউল সুৰক্ষিত বুলি ইয়াত লিখা হৈছে ইয়াত সুৰক্ষিতৰ যোনটো ইয়াত ডেফিনেশ্যন সেইটো কেনেকৈ বুজাব যে আমি কেনেকৈ সুৰক্ষিত বুজি ল'লোঁ যে কোকৰাঝাৰত এপ্লাই কৰিব নোৱাৰিব চিৰাঙত এপ্লাই কৰিব নোৱাৰিব তামোলপুৰ ওদালগুৰি বাক্সাত এপ্লাই কৰিব নোৱাৰিব কিন্তু হি অন্য জিলাত এপ্লাই কৰিব পাৰিব আৰু যেতিয়া তেওঁ নাগৰিকত্ব প্ৰমাণপত্ৰ পোৱা যাব বা নাগৰিকত্ব প্ৰমাণ তাক দিয়া হ'ব ইয়াৰ পিছত ভাৰতত অসমৰ যিকোনো জিলাত তেওঁ থাকিব পৰা তেওঁ অধিকাৰ আছে সেই কথাটোলৈ আমি শংকাবোধ কৰিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ যে আমাক এই যে শংকা এই যে সেফটি সিকিউৰিটি আমাৰ যি ৰক্ষা ইয়াৰ ওপৰত চৰকাৰে ক্লিয়াৰ কাট কৰিব লাগে আৰু আমি ইয়াৰ কাৰণে মানি লোৱা নাই আৰু আমি মানি নলওঁ ইয়াক আমি বিৰোধিতা কৰিছোঁ অসমৰ স্বাৰ্থত খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰৰ স্বাৰ্থত জনজাতিৰ স্বাৰ্থত আৰু আমি এই সংবাদমেল যোগেদি আমি দাবী জনাইছোঁ অসমৰ 6 শিডিউলৰ লগতে কাৰ্বি আংলঙৰ ডিমা হাছাও বিটিআৰ বডলেণ্ডৰ লগতে ৰাভা আছং তিৱা মিচিং কাউন্সিল সোণোৱাল কছাৰী দেউৰী কাউন্সিল টেঙাল কছাৰী কাউন্সিল মৰাণ মটক কাউন্সিল কোচ ৰাজবংশী কাউন্সিল বড়ো কছাৰী কাউন্সিল এই 10টা অট'নমাছ কাউন্সিল আৰু ট্ৰাইবেল বেলেঞ্চ ব্লকত কোনো কাৰণত যাতে ইমপ্লিমেণ্ট নহয় কোনো কাৰণত যাতে ভাবুকি নাহে কোনো কাৰণত আমাৰ বেলেঞ্চ ব্লকৰ মাটিৰ বা ভূমিৰ ওপৰত যাতে ভাবুকি নাহে ইয়াৰ ওপৰত চৰকাৰখনে নজৰ ৰাখিবলৈ কাম কৰিব লাগে আৰু এই ক্ষেত্ৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট মতামত যে আমি গণতান্ত্ৰিক অহিংস পন্থা লৈ পেলাই আমি আগবাঢ়ি যাম আৰু আগন্তুক দিনত আমি চাম যে কিমান লক্ষ লক্ষ অবৈধ পাকিস্তানৰ পৰা অহা অবৈধ বাংলাদেশৰ পৰা অহা সেই অবৈধ বিদেশীয়ে ইয়াত কিমান এপ্লাই কৰে আৰু ইয়াৰ ওপৰত ভিত্তি কৰি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমাৰ গণতান্ত্ৰিক বা আইনী আৰু অহিংস যি পন্থা সেই পন্থাটো আমি আগবঢ়াই লৈ যাম এইখিনি আমি স্পষ্ট মত দাঙি ধৰিছোঁ